सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया, बे जोंनि गासै एक्स एनडिएफबिखौनो, लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। सरखार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिन? जोंनि सरखार थासेयावबो, रुलिं थासेयावबो, एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो, जों खाथियाव थानाय जोंनि सरखार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय, आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै। नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामो। मायथाइनि जे सिबिआइ स्पेसियेल फास्ट ट्रेक कर्टआ जोंनि प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सार, लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सायाव जे जिउनि जोबथा साजा होदोंमोन, जों बेखौ फिन हनारेबोल हाइ कर्टआवहाय जोङो मोजां मोनसे जाजमेन्ट मोनगोन होननानै जोङो हनारेबोल हाइ कर्टआव होनाय जादोंमोन। नाथाय थांनाय जे दाखालिनि जे फाइनाल जाजमेन्ट, 26 थारिखनि बे जाजमेन्टआ जोंनि गासै एक्स एनडिएफबिजों लोगोसे जोंनि गासै बर' माहारिखौनो सोमोनांथाव मोनसे थासारियाव लाबोदों। मानो होननानै बुङोबा, जों दिनै लुबैयाखैमोन जे बिथाङा सासे सागानगिरि हिसाबै बेबायदि सेम सिबिआइ फार्स्ट ट्रेकनि कर्टआ जे रायखौ होदों, हाइ कर्टआबो बे रायखौ होनाय। मानो होननानै बुङोबा, दिनै मोनसे सेसन कर्टफोरावहाय मोनसे जाजमेन्ट होयोब्ला बेखौ बिजिरफिननो फिन हाइ कर्टआवहाय मोनसे नियम बायदियै, हय मोजाङानो जा, हय गाज्रियानो जा, बेखौ मोजां राय मोनगोन होननानै बयबो आसा खालामो। नाथाय दिनै जों जे सुक्तिनि उनावबो जे सासे सागानगिरिखौ बेबायदि जिउ जोबथा साजा होनाया, बे जोंनि गासै एक्स एनडिएफबिखौनो, लोगोसे बर' हारिखौनो लाजि फोनांनाय बायदि जादों। बेनिखायनो जों गासै एक्स एनडि हिसाबै जों सोंखारियो। दायो जोंनो बेखौ गोदानै मबे राहायै मा खालामनाय जायो, जों बेखौ लुबैफिनदों। मानो होननानै दिनै जों जुदि बुंनो थाङोब्ला, सेसन कर्ट आरो हाइ कर्ट, दिनै हाइ कर्टआनो जोबथा जाबाय। बे हाइ कर्ट जोबथायावहाय दिनै जे गोदान मोनसे जों जाजमेन्ट मोनफिनगोन, बेबो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो आं लुबैबावदों, जेरैखि जाया जोंनि दैदेनगिरियानो जा, जोंनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो जा, जों गासै खौसेयै मोनसे गारां बोफिननानै जोंनि डिआर नाब्ला सार, लोगोसे जोंनि गासै एक्स एनडिएफबिनि जोबथेसालियाव थानायफोरखौ जों उदां खालामफिननांगौ। बेखिनिखौनो आङो। नोंगौ, बेयो मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बाथ्रा जे सरखार थासेयावबो जों दिनै सासे सागानगिरिखौ उदां अख्राङाव लाबोफिननो हायाखै। खोबैनो दुखुनांथाव बाथ्रा। नाजादों नङा, नाजादोंमोन, बिथांमोनाबो हयथ' नाजादोंमोन जानो हागौ, नाथाय रिजाल्टआ पजिटिभ जायाखै। दा मा खार'नाव पजिटिभ जायाखै, जोङो बेखौ मिथिज'नो हायाखिसै। मानो होननानै बुङोबा, जोङो दानसे, दाननै, दानथामनि सिगाङाव मोनथिबोदोंमोन जे हाइ कर्टआवहाय मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन, पजिटिभ जागोन। नाथाय दिनै राय होनायनि उनाव माबोरै नेगेटिभ जाखो, जोंबो बेखौ जोबोद आसरित मोनदों जे माबायदि पजिटिभ लाइनाव खारनाय जिनिसा मारै नेगेटिभ जाहैफिनखो। जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला, जा खामानि मावदों, मावनाया पजिटिभसो ओंखारनांगौमोन रिजाल्टआ। दा नेगेटिभ ओंखारनायाव जोंहा गासैबो बुंनो गोनां जादों जे मानि थाखाय रिजाल्टआ पजिटिभ ओंखारदिया। जों जुदि थारैनो बुंनो थाङोब्ला, गासिबो दायफोरा हयथ' जोंनि दैदेनगिरिफोरनावनो गोग्लैजोबगोन ना, मावनायासो लेहेम जादों ना, माबाफोर थालांबावदों, बिनि सिङावहाय आन्दोआव माबाफोर दंबावो नामा होननानै आरोखि। दा जों एक्स एनडिएफबि हिसाबै बेखौनो लुबैदों, सारखौ बख'नायाव गासैहाबो गोग्गोम मोनसे थांखि लानानै, गोग्गोम मोनसे राहा लामाजों बिथांखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय ओंखारहोफिननांगौ। थारैनो राहाया दङ, राहा गैया नङा। नाथाय जों बिनि सिगां आं बेखौसो बुंनो लुबैदों जे जोंहा दिनै आसामनि जे सिएम सार हेमन्त बिश्व शर्माजोंबो मोजां खाथि सोमोन्दो दं प्रमद बर' सारा। लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराव एसेब्लाबो सारनि सोमोन्दैयै गासैबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै। दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो मिथिखागौ सासे सिगनेटरिस हिसाबै। डिआर नाब्ला सारा बेवहाय सागान होदों थांनाय जे थार्ड सुक्ति। नाथाय जोङो बेखौसो लुबैदोंमोन जे जोंनि सरकार थासेयावबो, रुलिं थासेयावबो, एसे मोजां सोमोन्दो थासेयावबो, जों खाथियाव थानाय जोंनि सरकार थानायावनो जों हाइकर्टनिफ्राय, आसामनिफ्राय जों रेहाय खालामनो हायाखै। नाथाय जों बेखौ दिल्ली बादियाव जोंनि सुप्रिम कर्टआवहाय माबायदि मोजां राय मोनगोन होननानै जों आसा खालामनो हागोन? नोंथांमोन जोंनि एक्स एनडिएफबिनि गोबाव सम बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रनसायग्रा नाब्ला बा रन्जन दैमारि सारा हारिनि थाखाय, जाथिनि थाखाय बा एक्स एनडिएफबिनि सासे फाउन्डार हिसाबै दिनै बिथाङा जेलाव दङमोन। जेलाव थाखांनायनि उनावहाय दिनै बिथाङा जेबायदि प्रसेस, बे प्रसेसा दिनै सिगांखिनियाव जोङो मोजां पजिटिभ जों मोनबाय थादोंमोन। बेनिफ्राय प्रेजेन्टलि जोंनि दानि जिथु बिटिआर सरकार, प्रमद बर' दैदेननाय, बिथांमोननि माखासे मेसेजफ्राबो जे जोंखौ सम सम बुङोमोन जे थाबैनो गगोन, थाबैनो क्लियार जासिगोन, बे मेसेजखौ बिथांमोनहा होबाय थादोंमोन। आरो जाय मानसिफ्रा बिथांमोननि फेमिलि, बिथांमोनहाबो सरकारनि जेबायदि आसा आरो एडभकेटनि जेबायदि मावनाय, माखासे केसफ्रा जे सिगांफ्राव उइद्र' जालांदों, बेफोरबायदि बुस्थुखौ नायनानै हयथ' जों बयबो एक्स एनडि हिसाबै बा बर' रायजो राजा हिसाबै जों गोजोननाय मोन्दोंमोन। नाथाय थांनाय 27 थारिखआव जे मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे मा होनो मेसेज, बे मेसेजखौ लानानै दिनै जोङो जोंनि एक्स एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारिया जे आरोबाव मोनसे जाबर जिबन मोनसे बिफदआव गोग्लैबाय, बेखौ दिनै जों एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जोबोद दुखु मोनदों। आरो हयथ' जोंल' नङा, गोबां बर' रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल, जोंखौ मोजां मोनग्रा हारिफ्राबो हयथ' दुखु मोनदों। बेनिखायनो दिनैहाय गुवाहाटि हाइकर्टआवहाय जेबा जे मोनसे फैसालाया फैयाखै, बेनि अनगायैबो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय माखासे लिडार आरो केडार्स बिथांमोनखौहाय आरोबाव जोंनि एक्स एनडिएफबि आरो दानि बिटिआर सरकार बिथांमोननि सायाव जोङो दिनै आसा आरो मिजिंथिदों। आरो जोंनि बर'नि दल संगठन, रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो दानि जिथु गभर्नमेन्ट थानाय बिथांमोनखौ आपिल खालामहरनांगौ, जाहाथे नैबे हाइकर्टआव जायै खामानिखौ बिथांमोनहा जाहाथे सुप्रिम कर्टआव लांफिननानै माबा मोनसे राहा लामा दिहुननायनि गेजेरजों जोङो माबा मोनसे मोजां लामायाव लाबोफिननो हागोन नामा, उदां अख्राङाव लाफिननो हागोन नामा, बिनि प्रसेसखौ जोङो बयबो रायजो राजाफ्राबो आपिल खालामनांगोन। आरो जोंबो दिनै आपिल खालामदों। गिबियाव आं बेखौनो बुंनो लुबैदों, दानि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' आरो डिपुटि चिफ गबिन्द सारमोननिसिम जे दिनैहाय सासे सिगनेटरि हिसाबै जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा सहि होनाय उनावनो नेम मथेब्ला दिनैहाय बियो गनायनि मोनसे हाबाफारि थाफानांगौमोन। मानो होनोबा दिनै जोङो गुबुन गुबुन दल संगठन बा गुबुन गुबुन आखाइ फारसे लाग्रा संगठनफ्रा एकट जाखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जाथाया जादोंब्लाबो, नाथाय सुक्तिनि उनावहाय बेफोरबायदि लिडारफ्रा बा केस थानायफ्राबो दिनै गयोमोन। नाथाय जोंनि एक्स एनडिएफबिनि बेलायाव रन्जन दैमारि सारा थांनाय 2020 27 जानुवारियाव जुदि मोनसे गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड जालांदों, बेखौ नायोब्ला दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गनांगौमोन। आरो बिथाङा सासे सिगनेटरि हिसाबै बर' रायजो राजानि गेजेराव फैनानै जिखिनि मोनबोबाय, बिटिआर एकर्डनि जिथु एमएस क्लसफोरखौ लानानै बिथाङाबो रायजो राजाजों मावनायनि मोनसे सुबिदाखौ सरकारा होनांगौमोन। नाथाय बे दिनै जायाखिसै, बे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौल' दिनै बुंनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारनिसिम आं खावलायनो नागिरदों, नोंथांमोना, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बा बिटिसि सरकारा रन्जन दैमारि सारखौ बख'नायजों लोगोसे बिथांमोननि लिडार केडारखौ बख'फानायजों लोगोसे नोंथांमोना जोंनि नैबे बिटिसिनि एसेमब्लियावहाय जेरैखि जायाब्लाबो एसेमब्लि जिरायफिननानै रन्जन दैमारि सारखौ बख'फिननांगौनि सार्थआव मोनसे एसेमब्लि बिल पास खालामनानै थिखोना लानांगौ। बाहाय गासैबो एगेन्स्टनि खोथा नङा, बिपिएफनि जेसेबांनाखि एमसि एमएलएफोर दं, बिथांमोनहा बेखौ मदद खालामनांगौ। दा बेखौ बिल पास खालामनानै दिसपुराव फाथायनांगौ। दिसपुरावहाय जोंनि माखासे एमएलएफ्रा दिसपुरावहाय बेखौहाय सावरायनांगौ। बेखिनिखौ जों लाजानो लुबैदों। एक्स एनडिएफबि हिसाबै, बर' रायजो राजा हिसाबै दा बेखौ जों खावलायदों, अन्नानै जाहाथे प्रमद बर' सारा बेखिनि स्टेपखौ लायो, बेखौ जों एक्स एनडिएफबिनिफ्राय खावलायबाय। जुदि बे थानाय बखिलायबाय थानाय बेफोरबो जोंनि गेजेराव सोरबा मोजां बुङो, सोरबा गाज्रि बुङो, सोरखौबा सोरखौबा रायो, सोरखौबा दुखु मोननाय फोरमायलायो। थिग बेफोरबायदि जोंनि गेजेराव जोंनि ससियेल मिडियानि जिखिनि होनाय, बेफोरबो जोंनि गेजेराव बिराद रियेकसन जालायदों। सोरबा सोरबा रेसपन्सिबिलिटि गैया, नाम खारिलायनाय, गाज्रि गाज्रि मुं सोलायनाय, जाहाथे नैबेफोरखौबो रन्जन दैमारिनि सारनि जिथु केस, दुखु समावहाय गावजों गाव बेबायदि नांलायनाय खमलायनाय बा खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थेफोरखौ जाहाथे एसे बयबो कन्ट्रलाव थालायलायनानै जाहाथे साइलेन्ट थायो। दा बेनिखायनो दिनै जोङो नैबे एक्स एनडिएफबिया दिनै ज' जानानै जोङो गभर्नमेन्टनि सेर सेर थाफानानै जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो जेसेबां हायो एसेबां जोङो दिनैहाय प्रमद बर'नि बा बिटिआर सरकारनि मददनि गेजेरजोंनो दिनै जोङो थांफानो लुबैदों आरो जों थांफागोन। प्रमद बर'आ जोंखौ चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो नांगौ। चिफ मिनिस्टारखौ जोंखौ लोगो हमहोखांनाय, जों चिफ मिनिस्टारजों जेब्ला रायलायखांगोन, रायलायखांनायनि उनाव आरोबाव जोङो माखासे दिल्लीनि हम मिनिस्टार अमित शाहजोंबो जोंखौ लोगो हमहोनांगौ। जोंनि गेजेराव सुबिदा उसुबिदा, माबोरै मावजायो, माबोरै मावजाया, मानि थाखाय बिदि जादों, हयथ' बेफोरखौ जाहाथे जों एसेब्लाबो जों मिथिनो हायो, जों आइडिया जों लानो हायो, जों माखासे नियम निथिफोरखौ जों सोलाय सोल' खालामफिननो हायो। बेनिखायनो दिनै जोङो बेसिकेलि एक्स एनडिएफबिनिफ्राय जों जयेन्टलि दिनै बाव जोङो गोसो गोसो खुसियैनो नों आं गैयालासिनो दिनै जों बाव मोनसे प्रेस रिलिज होनाय जादों। बेनिखायनो प्लिज प्रमद बर' चिफ, नोंथाङा जाहाथे जोंखौ जोंनि नांगौ बायदि जाहाथे नोंथाङा जोंखौ मदद खालामो आरो चिफ मिनिस्टारखौ जोंखौ खेबसेबाबो लोगो हमनायनि थाखाय मदद खालामो। आरो चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो आङो खावलायदों, जाहाथे साराबो जोंनि मोखांखौ नायनानै, एक्स एनडिएफबिनि 34 बोसोर दावहा नांनायखौ नायनानै बा बिटिआर एकर्ड थांनाय 2020 27 जानुवारि एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै जाहाथे चिफ मिनिस्टाराबो साराबो जाहाथे दिल्लीयावहाय हम मिनिस्टार साब बा प्राइम मिनिस्टार बिथांमोनखौ जाहाथे लोगो हमनानै जोंखौ मोजां गाज्रि मोनसे खबर लानानै जाहाथे मोनहोनो हायो। बे मोजां गाज्रि रिपर्टखौनो जाहाथे जोङो माबोरै मावजायो, माबोरै मावजाया, बेखौ जों समाजनि गेजेराव मावलांनाय ज' ज'यैनो जों खामानि मावलांनो थाखाय जों नाजादों।